बिथांमोना बे 5 बोसोराव मोनबा एग्जाम्पल होलाय खामानि मावनायनि मोनबा एग्जाम्पल हो बिथांमोननि इलेक्शन मेनिफेस्ट'आव दं आंहा दाबो गोसोआव दङ जे बिटिसि ओनसोलाव साफ्रोमबो फरायनाय कलेजाव फरायनाय आरो एमए ग्रेजुएसन खालामबाय थानाय आरो मास्टार डिग्री खालामबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 2500 होनो नागिरदोंमोन बे सायख'थि समाव जि प्रमिस होदोंमोन बिथांमोना मोनसेबो मावफुंनो हायाखै बिथांमोननि बाथ्राखौ खोनायोब्ला हिमालय हाजोआबो बारदावखाङो होनदों बेदर गेसाव जानो मोजां मोननाय आं बे मिनिंखौनो हमनो हायाखै बिथाङा मा मिनिंजों बुंनो थांदों गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गावसालायाव जुबिदार क्लाबनि मानसिफोरजों सासे बर' सुबुङा बुयै बुथारजादों दा बेनि सायावनो सावरायगोन आरो माखासे जोंहा कास्टम बसुमतारी बिथाङा इउपिपिएल हानजानि सायाव गोख्रों बिबुंथि होदों बिथाङा बुंनाय बायदिब्ला इउपिपिएल हानजानि मानसिफोरा हाग्रामा महिलारि बिथांनि लुनाय न'फोराव बा बड'लेण्ड गेस्ट हाउसफोराव बड'लेण्ड भवनफोराव लोगोसे लामाफोराव गारि सालायदों बेबायदिनो मेल मिटिं खुंदों बेबायदि बाथ्राखौ रोखायै बुंदों दा बेनि सायावबो सावरायगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय अब्ला जों गिबियावनो जोंनि सासे बर' सुबुंखौ गुवाहाटीयाव बुथारनाय जायबा बुथारजादों बेनि मुङानो जाहैबाय सुदेम बर' आरो सासे आइजोनि गेजेराव हानि बाथ्राखौ लानानै लेनदेनखौ लानानै फैसानि लेनदेनखौ लानानै एसे जेंना जादोंमोन आरो बे जेंना जानायलाय बे आइजोआ जायबा हा बायदोंमोन बे आइजोआ जुपिटार क्लाबनि मानसिफोरनो एरनानै होयो बा लगायनानै होयो आरो जुपिटार क्लाबनि मानसिफ्रा फैनानै इनाय गाग्लोबो आरो बे गाग्लोबनाय जाथायाव सुदेम बर'आ गोब्राबै जोखोम जायो नाथाय जोखोम जानाय थासारियाव गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल लांबाय थानाय समावनो आरो हस्पिटालाव मोननाय समावनो अबथिरायै जिउ गोमादों बे जाथायाव सुदेम बर'ल' गैयामोन गोबां मानसिफोरबो दंमोन नाथाय गुबुन सुबुंफोरा थैयासै सुदेम बर'आ थैबाय आरो बे समाव जायबा दायनिगिरिफोर 6 दायनिगिरिफोर जुपिटार क्लाबनि दायनिगिरिफोर दा बिसोरखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो दा बे जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरगासिनो दङ गोबां साननो गोनां बाथ्रा जोंनि बर' मानसिफोरा गुवाहाटी नोगोरमानि गुबुन जायगाफोराव गिथाव बाथाय बुथारजागासिनो दङ आरो बेथ' हानि केस नङाब्लाबो गुबुन जोंनि बर' सुबुंफोरा कम्पानियाव मावनायफोरा ओरैनो बुथारजागासिनो दङ गोबाङानो निउसाव फैयो आरो माखासेया निउसाव फैया दाख्लैबो जायबा रनसाय नार्जारी बेखौ बुथारनाय बायदियानो होननानै बुंजायो बेखौ निउसाव होआसै बा गुबुन हारिनि निउसफोराव होआसै नाथाय बे सुदेम बर'नि केसा एसे गेदेरमोन दा बेनिखायनो बेखौ इंलिश निउसावबो होदों आरो हारसा निउसावबो होदों लोगोसे हिन्दीयावबो होदों जानांगौ आं बेखौ नायथ'वाखै जायखिजाया हारसा निउसाव होदों आरो लोगोसे इंलिश निउसाव होदों रिपर्टनि बायदिब्ला जायबा हा लाग्रा आइजो आरो बेजों लोगोसे सुदेम बर'मोनजों रांनि लेनदेनखौ लानानै एसे जेंना जादोंमोन बा प्रब्लेम जादोंमोन बेनिखायनो बे जाथाया जादों आरो बे आइजोआ बेनिखायनो जुपिटार क्लाबनि मानसिफोरनो लगायना होदोंमोन आरो जुपिटार क्लाबनि मानसिफोरा फैनानै हुलुस थुलुस खालामो बा दावराव दावसि खालामो बा दाङाबाजि खालामो आरो बेहायनो सुदेम बर'आ अबथिरायै जिउ गोमायो दा बेनिखायनो गोबां साननो गोनां बाथ्रा बेबायदि खामानियाव एसे रिक्स थायो बा हानि खामानियाव गोबां रिक्स थायो दा जियानो जादोला जों दा सावरायनोसै जोंहा कास्टम बसुमतारी बिथाङा बुंनाय बायदिब्ला हाग्रा महिलारि बिथांनि बानायनाय बड'लेण्ड भवन गुवाहाटीयाव बड'लेण्ड गेस्ट हाउस दं बड'लेण्ड भवन दङ मोननै गेस्ट हाउस दं गुवाहाटीयाव बे गेस्ट हाउसआव आथिखालनि सोरखारा खौरांगिरिनि मेल खुङो मिटिं खुङो आरो लोगोसे सिलिगुरियावबो दङ बड'लेण्ड गेस्ट हाउस बेहायबो जोंहा इउपिपिएल दैदेनगिरिफोरा बेहाय थांनानै मेल मिटिं खुंहैयो दिल्लीयाव दङ बिदिनो बेंगलर दङ गोबां जायगायाव दङ नाथाय आथिखालनि सोरखारा जेबो मावनो हायाखै बेखौ बुंदों आरो लोगोसे 10 कोटि रां जायबा खौरांगिरिफोरनो होनना बुंदोंमोन बेबो फेलें जादों होननानै बिथाङा बुंदों बिथाङा मा बुंदों बेखौ खोनासंदो अब्ला नोंथांमोना बुजिगोन नङा होमबा दा बिथांमोना गोबां बायदिसिना खोथा बुंगासिनो दं जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ जे 17 बोसोराव बिथांमोनहा जेबो खामानि मावाखै होननानै दा जुदि आङो बिपिएफ दोलोनि सासे मावथि हिसाबै आङो 17 बोसोराव जुदि बिदिन्थि देखायोब्ला दा बिथांमोना दिनै बिटिसिनि सेक्रेटारियेटआव जिरायनानै बिथांमोना प्रेस मिट होबाय थायो बे सेक्रेटारियेटखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बानायनाय आरो फैदो गुवाहाटीयाव मोननै बड'लेण्ड भवन दङ बे मोननै बड'लेण्ड भवनाव बिथांमोना जिरायनानै प्रेस मिट होबाय थायो बे बड'लेण्ड भवनखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बानायनाय बेनिफ्राय दिल्लीयाव बड'लेण्ड गेस्ट हाउस मोननै दङ बे मोननैखौबो हाग्रामा महिलारि सार बानायनाय सिलिगुरियाव बेबो बड'लेण्ड गेस्ट हाउस बे हाग्रामा महिलारि बानायनाय आरो थांनाय बोसोर इउपिपिएल दोलोनि गोबां मावथिफोरा थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादजों कलकातायाव बैसागु खुंहैदों दा बेखौ जों बिथांमोनहा बे कलकातानि बड'लेण्ड भवनाबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनाय
दा बे 17 बोसोराव आं जास्ट बिदिन्थि हिसाबै बड'लेण्ड इउनिभारसिटि CIT इन्जिनियारिं कलेज सेक्रेटारियेट गुवाहाटीनि बड'लेण्ड भवन दिल्लीनि बड'लेण्ड भवन सिलिगुरिनि बड'लेण्ड भवन आरो माबायावबो चेन्नाइआवबो सोलिगासिनो दङ कलकाता बेबायदि आं 17था आं बिदिन्थि होबाय दा मानाव गेदेर UPPLनि दैदेनगिरि बिथांमोना बे 5 बोसोराव मोनबा एग्जाम्पल होलाय खामानि मावनायनि मोनबा एग्जाम्पल हो व्यक्तिगत नांलायनायाव आं मालाबाबो रावखौबो हाबनो थाङा व्यक्तिगत नांलायनानै जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना मोजां लामा मोननाय नङा ओंखायनो नाथाय जोङो खामानि मावनायनिसो फरायसाफोरा सोरजोंबा बुलायनो नाङा फरायसाफोरा फरायनायनि बादायलायनो नांगौ दिनै जों UPPL जों BPF जों जोङो खामानि मावलायनायनि बादायलायनोसो नांगौ सोर बांसिन डेभेलपमेन्ट मावनो हायो दा UPPLआ बुंदों बिथांमोननि इलेक्सन मेनिफेस्ट'आव दं आंहा दाबो गोसोआव दङ जे BTC ओनसोलाव साफ्रोमबो फरायनाय कलेजाव फरायनाय आरो MA ग्रेजुवेसन खालामबाय थानाय आरो मास्टार डिग्री खालामबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 2500 होनो नागिरदोंमोन दा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बै फरायसाफ्रा मोनदों नामा सों नङा होमबा आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगो BTCनि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होन्दोंमोन बिथांमोना 10 कौटि दा बिथांमोना बेखौ होनो हायाखै दा जों जेला कुइसन सोङो UPPLआ जेला प्रमिस होनाय माखासे खोथाफोरखौ बिसायख'थि समाव जि प्रमिस होदोंमोन बिथांमोना मोनसेबो मावफुंनो हायाखै ओंखायनो बिथांमोना प्रेस मिट होबाय थायो आं दाखालि बुंदों अफिसाव जिरायनो बिथांमोना प्रेस मिट बुंबाय थायो जेला गामियाव थांनो हाया हाबाफारि दा जोंनि BPFनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPFआ जों सानफ्रामबो गामियाव दङ जोङो खामानि मावगासिनो दं रायजो राजानि जानानै नाथाय बिथांमोनखौ बांसिन बिथांमोननि दैदेनगिरिखौ गावनि अफिसाव जिरायनाय प्रेस मिट होनोखौ नुबाय थायो दिनै रायजो राजाया हाग्रामा सारखौ बिनि थाखायनो नागिरदों हाग्रामा सारा जेरै बुंदों बेबायदि खामानि मावदों नाथाय बिथांमोना जेरै बुंदों बिथांमोननि बाथ्राखौ खोनायोब्ला हिमालय हाजोआबो बाददावखाङो होन्दों गामिनि रायजो राजाया दाखालि बावैसो आंनो सोरबा सासे बुंदोंमोन मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय आरो UPPLनि दैदेनगिरिफोरनि खुगानि जिन्दु बाथ्राखौ खोनायोब्ला हिमालय हाजोआबो बाददावखाङो होनो नाथाय खामानि मावनायनि बिदिन्थि हिसाबै बिथांमोना 0 दा ओंखायनो रायजो राजाया हाग्रामा महिलारि सारखौ लुबैदों जों ओंखायनो हाग्रामा महिलारि सारनि साननाय हनाय गुबुन हारि माहारिखौ जेरै अनो गावनि बर' रायजो राजाखौ बोरै अनो बे अननाय जे सोमोन्दो बेखौ जोङो वार्कार हिसाबै गामि लांनो थाखाय सान हर नाजागासिनो दं फैबाय थानाय समाव इसोरा जोंजों दं इसोरा हाग्रामा महिलारि सारजों दङ BPFआ जयै जागोन जों बेखौ मिजिंथियो आरो नोंथांखौ फंसे खोथा बुंदोंमोन बेदर गेसाव जानो मोजां मोनग्रा होननानै बे समाव नोंथाङा मा बुङो बेदर गेसाव जानो मोजां मोननाय आं बे मिनिंखौनो हमनो हायाखै बिथाङा मा मिनिंजों बुंनो थांदों नाथाय बर' हारि हिसाबै बेदरखौ आंबो मा होनो सबबो जायो आफायाबो जायो आफाया क'क्राझारनि आइया बाक्सानि मा होनो आंखौ बिथाङा बुंबावदों जे बे BTCनि नङा होननानै आंनि आफाया क'क्राझारनि आइया बाक्सानि आंनि आमाइ सानैया दाबो बाक्सायाव दङ आफाया क'क्राझारनि नाथाय माखासे जाहोननि थाखाय जों आपार आसामाव आं आपार आसामावनो देरनाय बिदि होननानै दिनै आपार आसाम BTCनि बाहेरानि आरो सिंनि बे बाथ्रा नङा दा ओंखायनो बिथांमोना जि बुंबाय थाथों नाथाय जोंना क्लियारलि हारिनि थाखाय खामानि मावनाय आरो नोंथांमोननि चेनेलजों आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों आं दाखालिसो आपार आसामनिफ्राय फैदों धेमाजि सिमेन्ट सापरि आरो मा होनो गहपुर आं बिनिफ्राय दाखालिसो फैदों जे बिथांमोननि रायजो राजाया मा जादों जे 2021 सनाव जेला UPPLनि प्रमद बर'नि सरकार फैबाय बे समनिफ्रायनो हरै सानजाहा जनाय सिमेन्ट सापरि गगामुग आरो लखिमपुरनि आरो मा होनो ओरै बिश्वनाथ माखासे ओनसोलाव दैबाना जागासिनो दङ दाबो दैबाना जागासिनो दङ 21आवबो बिथांमोना रिलिफ मेटेरियल्स मोनाखै 22आवबो मोनाखै आरो देग्लाय 23 बोसोरथाम जाबाय जि समनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा BTCनि चिफ जायाखै बिनिफ्रायनो बै ओनसोलाव जाय BTCनि बाहेरा बर' रायजो राजाया दैबानानि थाखाय सोरहाबा न'आ गैला सोरहाबा हा गैला सोरहाबा आबाद गैला फरायसाफोरा फरायनो थाखाय दिगदार जाबाय बिथांमोना जोबोद खस्थ' जानानै दं दा दिनै बेफोरबायदि खोथाखौ सोङोब्ला बिथांमोनखौ पार्सनेल एटेक खालामनाय बायदि बिथांमोना बुंनो नागिरो नाथाय बे पार्सनेल एटेक नङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जेला चिफ दंमोन जेला दैबाना जायो BTCनि बाहेरानि बर' रायजो राजाखौ अननाय अनसुंथाइ हरदोंमोन नाथाय दिनै गगामुगनि दिनै धेमाजिनि रायजो राजाया गोबां दुखु फोरमायदों जोंखौ नायग्रा रावबो गैला होननानै ओंखायनो बिथांमोना आर'ज खालामदों जेरैखि जाया हाग्रामा महिलारि सारखौ BTCनि चिफ खालामफिन अब्ला सारा मुलुगनि बर' रायजो राजाया नायजागोन बर' रायजो राजाया अनजागोन होननानै दिनै बेबादि मोनसे खामानि मावनायनि बादायलायनोसो नांगौ गावजों गाव नांलायलायनाय
बेखौ जानो नाङा जों खामानियाव बादायलायनो नांगोन रायजो राजाखौ सोर बांसिन अननो हायो बिनोसो जों बादायलायनो नांगौ आरो बेखौ रायजो राजाया सानगोन आरो इसोरा बेखौ सानगासिनो दं फैबाय थानाय समाव जों मोजां जागोन मानो होनबा अराय सम सैथोआ देरहायो बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय